खुलुमबाय स्टुडिय'आव दङ आं हेमा नार्जारी बे चेनेलाव सानफ्रोमबो फुं एबा मोनाबिलियावबो खौरां मोननाय जायो। बिनिखायनो नोंथांमोनहा खौरां खोनासंनो मोजां मोनोब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गिबि खौराङावनो दङ बिसायख'थि रिजाल्ट फोसावनाय उनावनो BTC हालामनि पर्बतझरायाव हानि गलमाल। समाज बिजोङाव फोसावनाय खौरां बादियै सरकार गैयै समाव बिसायख'थिनि सिगां BPF राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन बुंदोंमोन। नाथाय दा सरकाराव फैफिननानै ट्राइबेल हाफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोनगु गामिनि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। बे गामिनि मुङानो जाबाय फारियै मावरिझरा, पारहाटी पार्ट 2, सुखानझरा, पुराना पानबारी, दलदली बरझरा, पाइकन्दारा कालबान्दारी, पारहाटी। लोगोसे बुंबावदों दि बासबारी आदानि कम्पानिखौ सरकार गैयै समाव आथिखालनि EM मुनमुन ब्रह्मआ बादा होननानै बन्द खालामनो हादोंब्ला दा गावनि सरकार थानाय समाव जोंनि हाखौ रैखाथि होनांगौ होनना रायजो राजाफोरा दाबि दैखांदों होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ बिसायख'थि देरहानायनि रंजानाय समावनो क'क्राझाराव सानै बर' लाइमोननि जिउ खहा। क'क्राझार रामफलबिल बर्मापुरी दालांआव जाब्रबथायाव सानै लाइमोना जिउ खहा जायो। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियैब्ला 5 मे खालि स्कुटिजों गलांना बे जाब्रबथाया जादों। थैनाय सुबुंफोरखौ मैया बोखांनो हानाय जादों। थैनाय सुबुंफोरा जादों फारियै सेरफांगुरि 2 नं नाराबारिनि 20 बोसोर बैसोनि गोमसार नार्जारी आरो 35 बोसोर बैसोनि अशोक नार्जारी होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। दायो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। थामथि खौराङाव दङ SBIनि मावथिफोरा 25-26 मेयाव हादोरनाङै सोमावसारनायनि नेशन वाइड स्ट्राइक फोसावथाय होदों। 25 आरो 26 मे 2026 आव स्टेट बैंक अफ इन्डियानि मावथिफोरा हादोरनाङै सोमावसारगोन। मावफारिया पेन्सन आरो खामानि थिलिनि रैखाथिजों सोमोन्दो गोनां 6 बिन्दो दाबिफोरखौ लानानै अल इन्डिया स्टेट बैंक अफ इन्डिया स्टाफ फेडारेशना बे सोमावसारनायखौ लिंहरदों। बे सोमावसारनायनि जाहोनाव हादोरनाङैनो दालाय मावख'नि खामानिफोराव गोहोम गोग्लैगोन होनना मिथिनो मोननाय जायो। मानोना बे हरथाया 4थि सनिबार आरो रबिबार बेंक बन्दनि उनाव फैयो। बेनिखायनो कास्टमारफोरा फारियै सानब्रैसिम सिमा गोनां इन-पर्सन बेंकिं सिबिथायनि मोगा-मोगि जानो हागौ। नाथाय डिजिटेल बेंकिं सिबिथाया सरासनस्रा खामानि मावबाय थानायनि जाथावना दं। थेवब्लाबो मावफारिया खमायनायनि जाहोनाव लेनदेन प्रसेसिं खालामनायाव माखासे गोबाव जानो हागौ। असुबिदानिफ्राय बारग'नो थाखाय कास्टमारफोरखौ गोनांथार बेंकिं खामानिखौ सिगांग्रो फोजोबनो थाखाय बोसोन होनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्त्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारनाय लाइजामखौ गथायबाय। आसामाव मोनसे मैखोम राजखान्थियारि दावगानाय जादों। विधान सभा बिसायख'थिनि फिथायनि उनाव हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्त्रि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय। बिथाङा हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यखौ लोगो हमदों आरो गोदान सरकार दानायनि हाबाफारिखौ जागायनो थाखाय गावनि मन्त्रि आफादजों लोगोसे बिबान एंगारनायखौ गथायदों। बिसायख'थियाव BJP दैदेननाय NDAआ गोख्रों मेजरिटि मोननायनि उनाव बे थिरांथाया फैदों, जायनि थाखाय हादोरसायाव गोदान सरकार दानायनि लामाया रोखा जाबाय। मावख'आरिफोरा बुङो दि बिबान एंगारनाया मोनसे सरासनस्रा संबिजिरारि खान्थि, जायनि थाखाय गोदान सरकारखौ मावख'आरि महरै गायसननो गनायथि होयो। फैगौ गिबि मन्थ्रिखौ समायखिरा लानायनि सिगां BJP आयेन आफादा सायख'गोन। बिथांनि बिबान एंगारनायनि उनाव दा आसामाव गोदान सरकार दानायनि थाखाय थियारि जाबाय। बाथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया 12 मे खालि समायखिरा लानो हागौ। विधान सभा बिसायख'थियाव BJP दैदेननाय NDAनि देरहानायनि उनाव 12 मे खालि गोदान गिबि मन्थ्रिनि समायखिरा लानाय हाबाफारिया जानो हागौ। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगांनिफ्रायनो गावनि बिबान एंगारनायखौ रायजो बेंगिरिनो गथायबाय, जायनि थाखाय गोदान सरकार दानायनि लामाया रोखा जाबाय। गिबि मन्थ्रिया PM नरेन्द्र मदिखौ समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लिंहरदों। बे हाबाफारिखौ 11 मे खालारनि उनाव गाहाय मन्थ्रिनि समफारिनि थाखाय खुंफुंगोन होनना साननाय जादों। द'थि खौराङाव दङ आसामाव गाग्लोबनो नाजानायनि दायाव देहा फाहामसालिनि मावथिखौ हमदों। रुप'हि हाटनिफ्राय मोनसे सोमोनांथाव जाथाय सोराङाव फैदों।
देहा फाहामसालिनि सासे मावथिखौ डिउटियाव थानाय समाव सासे नार्सखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनो नाजानायनि दायाव हमनाय जादों। बे जाथाया कावैमारि एफआरइउ देहा फाहामसालियाव नाइट शिफ्टनि समाव जायो, जेब्ला दायनिगिरिया मोनसे खथा सिङाव नार्सनि खाथियाव फैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। भुगिनांनाय सुबुंफोरनि अजदनि उनाव पुलिसआ केस रेजिस्टार खालामो आरो थाबैनो दायनिगिरिखौ गावनि आवथायाव लायो। मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायदों आरो आयेन बादियै उननि राहा लानाय जागोन। बे जाथाया सावस्रि फसंथानफोरनि गेजेराव रैखाथिनि सायाव गोख्रों जिंगा सिखांहोदों। स्निथि खौराङाव दङ बिसायख'थिनि फिथाइ साननि सिगां कंग्रेसआ बिपिएफजों सोमोन्दो लाखिदोंमोन। हाग्रामा महिलारी। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनि गाहाय हाग्रामा महिलारीआ दाबि खालामदों दि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइ साननि सिगां भारतनि माहारियारि कंग्रेसआ बिपिएफजों सोमोन्दो लाखिदों। महिलारीनि बिबुंथिया हिमन्त बिश्व शर्मानि मददाव फैदों, जाय बिथाङा गोबां बेबादिनो अजद होदोंमोन। हाग्रामा महिलारीया अदेबानि केबिनेट मासिफोरखौ लानानै साननायखौ नेवसियो आरो बुङो दि एनडिए दोलोनि गेजेराव बड'लेण्ड ओनसोलनि जौगाखांनाय आरो जौगाखांनाया दोलोनि गाहाय गोनांथि जानानै दं। बिजेपि दैदेननाय एनडिएआ बावैसो 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफ आरो एजेपिजों लोगोसे गावनि लोगोफोरजों लोगोसे 100निबो बांसिन मासि देरहानानै मोनसे गिदिर देरहानाय मोननो हादों। थांनाय मन्त्रि आफादनि बिबान एंगारनायनि उनाव सोरखार दानायनि हाबाफारिया आवगायलांनायाव हादोरसायाव राजखान्थियारि सावरायनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ डिम'आव मोनसे गिदिर रैखाथि हाबाफारि लानाय जादों। फुंनि समाव सिग्रोमनाय समाव आल्फा इन्डिपेन्डेन्टनि सासे अजद होजानाय केडारखौ पुलिसआ खादों। दायनिगिरिखौ मरन ओनसोलनि थागिरि बिरेन सेतिया होनना सिनायथि मोननाय जादों, जायखौ रन्टु असम होननाबो मिथिनाय जायो। अपारेशननि समाव रैखाथि हान्जाफोरा बिथांनि आखाइनिफ्राय हाथियार आरो बेरफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। शिबसागर जिल्लायाव गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरनि नायदिंनायाव बे सिग्रोमनायखौ खालामनाय जादों। मावख'आरिफोरा फोथायो दि दायनिगिरिफोरा आपार आसामाव सोलिफुबाय थानाय उदखारि नेटवार्कजों सोमोन्दो दं आरो बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे हमनायखौ ओनसोलाव बिग्रायारि खामानिफोरखौ होबथानो थाखाय सोलिबाय थानाय नाजानायनि मोनसे गोनांथार आगान महरै नुनो मोननाय जादों। रैखाथि हान्जाफोरा आसामाव गोदान हमनायजों लोगोसे बिग्रायारि नेटवार्कनि सायाव सामलायनायखौ गोख्रों खालामो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। गाबोननि भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन। गोजोन्थों।